गाज्रि लामानिफ्राय होबथानानै मोजां फारसे लाबोनायनि थांखिजों बांबुरगोरा क्लाबनि बाखनायथाव हाबाफारि। उदांस्रि सानखौ फालिनायनि मुङाव गोबां लाइमोनफ्रा जौ, जुवा, लोंनाय जानाय, सोबनाय आरो गोबारै बाइक सालायनाय आरो बायदि गाज्रि मोनसे लामाजों थांनो नागिरो। बेफोरखौ होबथानो नाजानाया नों, आं आरो जों साफ्रोमनिबो बिबान। गोबां समावनो रंजानायनि मुङाव लोङै जायै गोबारै गारि सालायनानै गावनि आगोमा जिउफोरखौ फोजोबना लानायखौ नुनो मोनो। बेफोरबायदि गाज्रि थासारि आरो गाज्रि हुदाफोरनिफ्राय होबथानायनि थांखिजों 15 आगस्त भारत उदांस्रि सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै भैरबकुन्द बांबुरगोरा क्लाबनि बानजायनायाव गुमगाव गेलेग्रा फोथाराव थांनाय 15 आगस्त खालि गामियारि जोलुर बादायलायनाय हाबाफारि लानाय जायो। रायजोनि मददथिजों जोलुर बादायलायनाया मोजाङै मोजां जोबनानै थाङो। जोबथा गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवनानै होयो अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि पद बसुमतारी बिथाङा। आलासि महरै बाहागो लायो सनाय दख'रा एबसुनि आफादगिरि सुकुराम बर', सफनगाव प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बसुमतारी आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोना। जोबथा बादायलायनाया भैरबकुन्द एफसि आरो गुमगाव एफसिनि गेजेराव जायो आरो बे जोबथा बादायलायनायाव भैरबकुन्द एफसिआ देरहासार चेम्पियनशिप बान्थाखौ मोननो हायो। बड'लेण्ड बुब्लिनिसिम साबायखर बावहरग्रोबाय। जोंनि बे भैरबकुन्द बांबुरगोरा क्लाबनि बानजायनायाव जोङो 15 आगस्तजों लोब्बा लाखिनानै साननैनि हाबाफारि लानानै जोलुर बादायलायनाय जोङो होदोंमोन। बे हाबाफारिया बे जोलुर बादायलायनाया दिनै 15 आगस्त दिनैहाय जोबथा बादायलायनाय। बे बादायलायनाय हाबाफारिखौ जों लादों मानोना जोंनि भैरबकुन्द ओनसोला मोनसे पिकनिक स्पट जायगा। बेबायदि मोनसे इन्डिपेन्डेन्स डे बायदिसिना माबा मोनसे अकेसन समफोराव थारमाने भैरबकुन्दआव गोबां मानसिफ्रानो फैनानै लोंफैयो जाफैयो। बेफोर बारहावाजों जाहाथे जोंनि ओनसोलनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जाखांफुनाय लाइमोनफ्रा जाहाथे गाज्रि जाफाया बा बेफोर जायगायाव थांनानै ओरैनो टाइम पास खालामहैया, बेफोरनिफ्राय होबथानो थाखायनो जोङो 15 आगस्तनि मुङाव जोंनि भैरबकुन्द बांबुरगोरा क्लाबनि जानानै क्लाबनिफ्राय जोङो बे जोलुर बादायलायनाय गेलेनाय हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। बे हाबाफारिखौ जोङो सानसेयारि बादायलायनाय हाबाफारि हिसाबै जों लानो सानदोंमोन, नाथाय जोंहा गेलेग्रा हान्जाया गोबां जानायलाय जोङो मैया 14 आगस्तनिफ्रायनो जों जागायनानै दिनै फोजोबनाय बा दिनै जोबथा बादायलायनाय गेलेनायखौ होनाय जादों। बबे ओनसोलनिफ्राय गेलेगिरि महरै? बे गेलेगिरिफोरा जोंहा जोंनि ओनसोलनि सफनगावनिफ्राय लानानै साहा भैरबकुन्द ओनसोलनिनो गोजा गासैबो गेलेग्राफोरा। बेवहाय जोंहा गोबां लाइमोनफ्रा गावबागाव टिम बनायनानै बा गामि आन्था मोनसे गावबागाव गामियावनो मोनसे ग्रुप बानायनानै बेबायदिनो जोंहा गासै गेलेगिरि हान्जा बा टिमा जोंहा गासै 12टा टिम जोङो मोनदों। बे 12टा टिम जानायलाय जोङो बेखायनो मैयानिफ्रायनो बे खेलाखौ होनानै दिनै फोजोबनाय हाबाफारिखौ जोङो खालामबाय। देरहागिरि बिथांमोननो मा बान्था? देरहागिरि बिथांमोननो जोङो प्राइज मानि लोगोसे चेम्पियन ट्रफि होनाय जादों। रानार्स आपनोबो जोङो ट्रफि उइथ प्राइज मानि होनाय जादों। माखासे गोबां लाइमोनफ्रा गुबुन बिथिंजों माखासे समाज बेरेखा बिथिंजों आवगायबोबाय थादों। दा नैबे गेलेनाय दिनै जि खेला होदों बेनि गेजेरजों मा मेसेज होनो सानो? बेनो माखासे लाइमोनफ्रा माने बेफोरबायदि खेला दुला गेलेनायफ्राव बिजि थायाब्ला ओरैनो उरां फारां जालाबायनानै थायो। बेफोरावनो सोरबा लोगोफ्राबो लिंहरबा सोरबा लिंलांबा बहाबा थांनानै सोरबा गाज्रि लोगोजों लोगो मोनफ्राङो। बेफोरावनो जौ लोंनाय, गान्जा सोबनाय बायदिसिना ड्राग्स लानायफ्रा हयथ' जालाङो। बेखायनो बेफोर थांखिखौ लानानै जोङो बैफोरनिफ्राय होबथानो थाखाय बे हाबाफारिखौ जों लादों। मानोना फरायबाय थानाय लाइमोन सेंग्राफोरा जाहाथे फरायनायजों लोगोसे खेला दुलायावबो गोसो होयो बा गेम्सफोरावबो खेला दुलाफोरखौ जाहाथे पेरेलेलि लांफानो हायो। मानो होनबा गेलेनायनि गेजेरजों दिनै गोबां सुबुङानो गावनि केरियारखौ दानानैबो लानो हादों। बेनिखायनो जों बे हाबाफारिखौ लानानै दिनै लानाय जादों आरो।